गाज्रि लोगोजों मालाबाबो लोगो दाजा होननानै गाज्रि लोगोआ सानसे नोंखौहाय खैफोदाव खोख्लैगोन। दा बिथाङा जौजों लोगो जाबाय, जौजों लोगो जानानै जौजोंहाय खैफोदाव खोख्लैनानै जोंबो बे कमेन्टनि गेजेराव नांलायनाय सोंखारिलायनाय दा बे भिडिअफ्रा बे राजनितिकजों लोब्बा गैया। बेहाय जेबो राजनितिकनि बाथ्रा हाबा। बेवहाय अननाय खाननाय गैयै बेफोरबायदि बुंनांगौ जाहैबाय। मानो होननानै बुंबा कमेन्टफ्राव नायोबानो डेन्जार खानांगौमोन, देथारखानांगौमोन, सोरबा होनदों नाथा सुनानै बोनांगौमोन, सोरबा होनदों। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोननि सिगाङाव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ जाबाय थांनाय साननै सानथामसोनि आगोलाव आं जे मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआनो जाबाय मोनसे न'आव सिखाव हाबनायनि भिडिअ। दा आङो बे भिडिअखौ लानानै दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय गोबां मानसिफोरा जे भिडिअखौ नायनानै बायदि रोखोम कमेन्ट हरदों, बे कमेन्टफोरनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। थ' नोंथांमोनहा भिडिअखौहाय जोबजासे नायलांनो हागोन। गिलु फालु गिथाव बाथाव जाय कमेन्टफोरखौ नायोब्ला आङो कमेन्टफोरखौहाय नायनानै रिप्लाइखौनो होनो, माबोरै रिप्लाइ होनो आरो माबायदि रिप्लाइ होनो आङो बेबायदि साननानै रावखौबो रिप्लाइबो होनाय जायाखै आरो जेबो आं खालामनाय जायाखै आरोखि। जास्ट आङो कमेन्टफोरखौल' नायनानै थाबाय थादों। जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव बा आंनि फल'वारफोरनि गेजेराव इसिबां मानि बेबायदि फल'वार्सफोर जायखौ होननानै बुङो अननाय खाननाय गैयै बेफोरबायदि बुंनांगौ जाहैबाय। मानो होननानै बुङोब्ला कमेन्टफ्राव नायोबानो डेन्जार। थ' रायजोफोर मा खालामनो, मानसिया बयहाबो सोलायनो हानायनि मोन्थाय दङ, नङा होमबा? सोलायनो गाव सिगांगौ माने जेखि मावा मानो, जेखि गोरोन्थि मावा मानो, बे गोरोन्थिफोरखौहाय सोलायनो हानाय मोनसे खाबु होनांगौ आरोखि। दा बे मोनसे खाबु होनाय, बुनायजों बुथारनायजों गोथां गोब्रामै फबनायजों बेफोरबायदिजों मोनसे सलुसन जाया। बुथारबानो मानसिया जोब्बाय बेबायदि जाया। मानो होननानै बुङोबा मानसिया बुथारनायनि मोन्थाय गैया। बुथारनाया बुथारगोन, जाया बुथारगोन बेसो बुथारगोन। सम फैयोबा बियो गावनो हारसिङै थैनानै थांखागोन। नाथाय बिनि गेजेरावनो मानसिया मोनसे सोलायनायनि सम मोननो हायो आरोखि, सम होनांगौ आरोखि। दा बेनो थोजासे बेहा। गावदि जे गोरोन्थि मावदों, गाव मा गोरोन्थि मावखो आरो गोरोन्थि मावनानै दिनै गाव मा साजा मोनखो, बेनो सोरनिबा कमेन्टआवहाय आङो नुबाय, आङो रावनिबो नामफोरखौ फराया आरो आङो नामफोरखौ स्क्रिनाव होनोबो गोसो जाया। नाथाय कमेन्टआवहाय आङो जे नायनानै मोनबाय बे आरोखि। गोबाङा बुथारखानांगौमोन, देथारखानांगौमोन, सोरबा होनदों नाथा सुनानै बोनांगौमोन, सोरबा होनदों खाख्रबनानै दोननांगौ, लान्थि खुनानै दोननांगौ आरो गोथां गोब्राब बुथारनांगौ, सोरबा होनदों थानायाव हरनांगौ, अनेक बायदि रोखोम आरोखि। दा नोंथांमोनहा मिथिनो मोनबाय बांद्राय अभार बेबायदि मोनसे लाजि फोनांनाय, माने बुथारनाय साजा होनाय बेफोरबायदिनो उनफ्राव माखासे रियेक्सन जायो। दा बिनि गेजेरजों जास्ट बेबायदि भिडिअ हगारनाय जादोंमोन आरो। दा बे भिडिअखौबो आङो हारसिं गोसो जानानै हगारनाय नङा रायजोफोर। जे हाबजानाय, सिखाव हाबजानाय, न'आव हाबजानाय, बिथांमोनहासो आंखौ गावसोरनो लिंहरनानै आंखौ भिडिअ खेबनो होननानै आंखौहाय बे भिडिअखौ आरो बे भिडिअखौ आं एडभान्स हगाराखै। आं गोबां मानसिफोरनि फेसबुकफ्रावहाय नुखानानैसो, फेसबुकफ्राव गोबां मानसिफ्रानो होजोबखाबायमोन। बेनि उनावसो आङो बे भिडिअखौबो आं हगारनाय जादों। आंनि भिडिअआ साननै लेट जादों। साननै लेट जानानैसो आं भिडिअखौ हगारदों आरो आंखौ सोंहरबाय थादों अबे चेनेलावहाय होदों, फेसबुकाव होदों ना इउटुबाव होदों ना मायाव होदों होननानै सोंहरबाय थाबावदोंसो। अब्लासो आङो बे भिडिअखौ होनाय जादों। आं बे बाथ्राखौ मानो बुंखो, मानो होननानै बुंबा गोबां मानसिफ्रा बुंहरदों, गोबां कमेन्टआव बेबायदिबो लिंहरदों आरो मानो बे भिडिअफोरखौ मानो होनांगौ बेबायदिबो बुंदों आरो। दा जों जाबाय इउटुबाव जोंहा गोबां नलेज गैद्राया, गोबां जोङो इउटुबनि माखासे जिनिसफोरखौ जों गासैखौबो मोनथिजोबा। जोङो एसे एनैल' मिथिगौ। बेनिखायनो गोबां जोंनि सायावबो भुल जायो, गोरोन्थिफोर जाबोयो। बे गोरोन्थिफोरखौ जोंबो निमाहा मोनजानो लुबैयो आरोखि, माने निमाहाखौ होजानो जोंबो लुबैयो। ओंखायनो जोङो खावलायो गोबां बे भिडिअफोरखौ होनायफ्राव भुल आरो गोरोन्थिफोर जायोब्ला खेमा खालाम। गोबां मानसिफ्रा बेबायदि बे भिडिअखौ नायनानै माखासे राजनितिकआवबो लांदों आरो
माखासे राजनितिकजोंबो बे कमेन्टनि गेजेराव नांलायनाय सोंखारिलायनाय बायदि रोखोम सोंखारिलायनायखौ आङो कमेन्टआवहाय नुनो मोनदों। दा बे भिडिअफ्रा बे राजनितिकजों लोब्बा गैया, बेहाय जेबो राजनितिकनि बाथ्रा हाबा। बेवहाय सासे मानसिया गावनि गोसोनि गोदाव सोराव सानलाबायनायनि गेजेरजों बिथाङा फैनानै सोरनिबा न'आव बेबायदि खालामफैदों आरो बियो हमजादों, हमजानानै बियो गामिनि माखासे पावारजों बिथाङा साजा मोनदों, बेल'। बेवहाय मालाबा राजनितिकनि सोरबा राजनितिकआ सोरबा इउपिपिएलआ सोरबा बिजेपिआ सोरबा बिपिएफआ बेबायदि खालामनो थोना। नोंथांमोना बेफोरखौहाय राजनितिकआवहाय लाबोआलाबानो नोंथांमोना गोथौयै बुजिनानै माबायदि कमेन्ट लिरोबा माबायदि कमेन्ट होयोबा मोजां जायो बेफोरखौहाय। बे मोनसे भिडिअखौ लानानैनो राजनितिकआव लोब्बा लाबोनानै दिनै गोबां कमेन्टआवहाय नांलायगासिनो दं आरो गोबां बाथ्राफ्राबो गाज्रि बाथ्राजोंबो नांलायदों। जाय बाथ्राफोरखौ बुंथावा, जाय बाथ्राफोरखौहाय लाबोथावा, बेफोर बाथ्राफोरखौबो लाबोनानै नांलायदों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै बुजिदोंब्ला नोंथांमोनहा गावसोरनो बुजिनो हागोन। बिथाङा अभार जौ लोंनानै बेबायदि बुहुल खालामफ्लांदों होननानै बुंदों आरो मानसिया जौखौ लोंखादोंबो, लोङाखै नङा लोंखादों। दा अब्ला जोङो मिथिनो हायो बिथाङा डाइरेक्टलि गाव गोसो जानानै फैयाखै, बेखौ लाबोदों जौआसो लाबोदों, जौआसो मावहोदों। जौआसो मावहोदोंब्ला जोङो मा खालामनांगौ, जोङो जौनिफ्राय गोजान जानांगौ। जों गावखौहाय जोंखौ बुंनाय दङ ना, गाज्रि लोगोजों मालाबाबो लोगो दाजा होननानै। गाज्रि लोगोआ सानसे नोंखौहाय खैफोदाव खोख्लैगोन। दा बिथाङा जौजों लोगो जाबाय, जौजों लोगो जानानै जौजोंहाय खैफोदाव खोख्लैनानै होजाबाय। दा जोङो बेखौ मा बुंनो, बे बिथांनि बाथ्रा बियो। आङो जौ फेदोंमोन, जौजों आङो हुसमोन, नाथाय हुस गैयामोन, जौजोंहाय हुस गैयामोन, जौ फेद्रायनानै। नाथाय जों बेखौबो जों माबोरै फोथायनो गोब्राब। बिथाङा माबोरै सासे जौ फेनाय मानसिया गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयावहाय बेबायदि खालामनानै हाबफैखो, मानो बेबायदि उसुं जावफ्लंखो। आरो जोङो स्टेटमेन्टआवहाय मोननो हादों बिथाङा सानावबो थांलाय फैलाय खालामदोंमोन, सिख्लाजोंहाय रायलायलांदोंमोन, सिख्लाखौ सोंदोंमोन नों हाबा जानाय ना जायै, बेफोरबायदिबो सोंलायनानै थांदोंमोन। नाथाय सिख्लाया होनदोंमोन सिख्लाजों जायफ्रा दंफायो बिसोरो बुंदोंमोन हाबा जायाखै, बिब'आसो जादोंमोन। बेबायदि गोबां बाथ्रा आरो बुंबावबाय, आं बेखौ सानाखैमोन, आङो बै मोनसेयावसो थांदोंमोन, आङो मानसिखौ फिसा गोनांसो सानदोंमोन। बेबायदि अनेक रोखोमनि बाथ्रा। बे जिनिसा जोङो माबा मोनसे बेखौ एकदम दम होनानै सिगिनानै कुइसनखौ सोंनाय नङा। बियो जोङो जा सोंदोंल' नोङो मानो फैयामोन, बिथाङा बेखौ गावनो रोखा फोरमायजोबखादों। अब्ला बेयावहाय गोबां दायहा बिथांहाबो दङ। दा जों बेनि गेजेरावसो जोङो सानो बिथांखौहाय जौआनो बेबायदि खैफोदाव खोख्लैबाय, गोरोन्थिबो खालामबाय। आरो जोङो बिसिनि बिमानि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय, गामिनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय, बिथाङा गामियाव माबायदि दुम-दाखाल खालामो, बिथाङा गामियावहाय मारै दुम-दाखाल खालामो, न'खराव मा खालामो, बिमानि मैगं-थाइगंफोरखौ एवस्रांजोबो आरो बिमानि दोबसि-दोबलाफोरखौ बुख्रेबनानै होजाबो आरो बिनि दुम-दाखालनि गेजेरावनो हिन्जावा खारनानै थाहैबाय। बेफोर गासिबो बिमानि आरो गामिनि राव। जोङो बेफोर गासिबो जिनिसफोरखौहाय भिडिअनि गेजेरजों लाबोजोबाखैब्लाबो जों माखासे बिथाङा जेथु दा बेफोर जिनिसखौहाय नुनानै बिथाङा सोलायनांसिगौ। आरो बिथाङा जुदि सोलायोब्ला हाजारखि नोंखौहाय समाज बिजोङावनो बा गामि ओनसोलावनो गोरोन्थि नङाथों मानो, बिथाङा सोलायोबा बे बिथांनि सोलायनायनि माखासे गुन आरो गियानफोरखौ मोनथिखागोन। आरो बिनि खारनाय हिनजावाबो हयथ' बेयो जुदि मोजां जायोबा फैफिननानै बिसिनि संसार जानायाबो ग्रें जानो हागौ। बेनिखायनो आसा खालामो गोबां मानसिफोर, रायजो राजाफोर बा आंनि फल'वार्स नोंथांमोनहा बेफोरबायदि माखासे अयथासार गाज्रि कमेन्ट लिरनायफोरखौहाय हमथानांगौ। माने सोंनांगौ मा जाहोननि थाखाय बिदि जाखो, मानो जाखो, माबोरै जाखो, बेफोरबायदि मोजां कुइसन खालामनाया आलदा खोथा। नाथाय बेफोरबायदि खेबसेनो मार्डार आरो मालाबा बुथारनाय जोथारनाय माबायदि बुखो आं दंब्ला बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंनो नोंथांनि साननाय हनायफोरखौ बेयावनो फोरमायनानै लानायसो जायो। मानो होननानै बुङोबा नोंथांनि कमेन्टखौ आंल' फरायनो मोनाखै, आंल' नुवाखै, आंनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर दङ जायनो नायदों बेनो नोंथांखौहाय सिनायगोन। आरो बेनिखायनो कमेन्ट लिरनायफोरखौ एसे हमथानानै लिरनायाबो गाहाम, जायनि थाखाय बे कमेन्टनि गेजेरजोंबो दावरावआ फैयो, नङा होमबा? दा जेरै बे भिडिअनि गेजेरजोंनो जोङो माखासे गोबां राजनितिकआवहाय नांलायनायखौ जों नुनो मोनबाय। जोङो गोबां नांलायबाय राजनितिकनि सोमोन्दैहाय। दा बेबायदि नङा,
मोनसे भिडिअखौ लानानै बे जिनिसा जाहैबाय राजनितिकजों जेबो लोब्बा गैया, बेनिखायनो बे भिडिअखौ राजनितिकआव दाला। लोगोसे नोंथांमोनहा मोजां सलुसन, मोजां गियान कमेन्टनि गेजेरजोंबो हरनो हायो। दा आंनि दिनैनि बुंनांगौ बाथ्राया बेखिनियानोसै। आं गोबां बाथ्राफोरखौ लाबोनो सानाखिसै, मानो होननानै बुंबा बे जाय सिखाव हाबजानाय न'खर बिथाङाबो आंखौ हरनि गेजेरावनो लेंहरबाय। हरावनो आंबो थांबाय, थांनानै आङो नुहैबाय बिथाङाबो सिखावाबो दङमोन आरो गोबां बेफोरबायदि आरो। दा गोबां मानसियानो सोंहरदों, सोंहरनाया बे मा गामियावहाय जादों, मा अबाहाय जादों, माबे जायगानि, बेफोरखौहाय गोबां मानसिफ्रा सोंहरदों। नाथाय नोंथांमोनहा भिडिअखौ फुल नायोब्लानो मोनथिखायो। जों भिडिअआवहायनो रायलायनाय दंखायो। बे भिडिअनि रायलायनाय माबाजोंनो नोंथांमोना मिथिनो हाखागोन मा गामिनि आरो माबे गामियावहाय हाबदों। दा बेखौहाय आङो बेवहाय बुंलायनांगौनि गोनांथि गैला। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय।